हमनाय बेखौ बुलाय फैसा बुलाय दे लुदुर गेजें लुदुर गाजें नुजोबबायलै साइज नुहांबायथ' बरिया नोंखौ सिनायबावाखैनो उन्दैसो नुदों नोंखौ थाबायनो जोबफिननाया बेहाय मन्दप बानायगासिनो आयौ जेबो सिनायालै खोमसि लाइट होआखै खोमसि लाइट होबासो मोजां नुसिगोन गाबोनसो कमप्लिट जासिगोन बानायगासिनो ओमफ्राय आङो बै ओंखाम जाग्राथिं देखायहैबावनो र' नैबे ओंखाम संग्रा देखायहैनो आङो अरदाब बानायनानै दोनजोबखाबाय नै गाबोननि थाखाय अरदाबा बानायजोबखाबाय ओमफ्रायहाय जाग्राया नैबेजोंहाय खोमसिसो नै लाइटआ नुनाय नंला गोजौआवनो सिलिं खोमसि लाइट होथ'वाखै गाबोनसो लाइट लागायसिगोन ओमफ्रायहाय जानानै नैजों ओंखारगोन आरोखि नैजों ओंखारलांगोन ओमफ्रायहाय हिन्जाव गोदान हौवा गोदाननि नैबाहाय साजायबावगोन आरो हिन्जाव गोदान हौवा गोदान थाग्रा जिरायग्रा ओमफ्राय नैबेयो सिथ्ला आरोखि ओमफ्राय नैबे हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायगोन बेखौ साजायथ'वाखै बेनो आरो दिनै ना ओमफ्रायहाय गाबोन हिन्जाव लायसिगोन 2टासोआव लायनानै हाबाया मोनायाव जासिगोन आरोखि नोंथांमोनहा नायलांबाय था नुलांबाय थागोन माबायदि नुदों साजायनायखौ कमेन्टआव खिथाहरदो लोगोफोर दिनैनिया बेनो जाथ'बाय गाबोननिखौ गाबोन मोनसे ब्लग ओंखारबावगोन अब्ला बेबो जायाखै